Hello guys, welcome to back my YouTube channel. जोंहा दिनै आलासि फैदों आरोना माखासे माने मैयानो फैदोंमोन ओमफ्राय दिनै आरो पार्टि दंबावो आरोना नायलांबाय थादो आं खोन्थालांगासिनो दाउ जों माइरं सुदो खुमब्रादो हांसो Kita lu kurman dari Cipita. Ini nang larang bos. Nasib ba? Ibu nasi supari naki. Enggak, daun lah. Daun deh onla hari. Itu dibinaki. Honla daw. Hangsu. Nga. Ngaw hangsu deh. सालांगासिनो जानायल' मानसिफोरानो tuku dखना गानो दोनै दखना tuku dखना गानो दोनै जाबायानो आबैमोना sini dan kecil kita tak gula apa lagi gula apa di sini ish ne baba Hang su. Jalan nih. Jalan di sini deh. जों दा फैबाय मोसानो थांसै मोसासिखायनो जों दा मोसानो थांगासिनो आरोना सिखायनो थांगासिनो आगसियाव दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय अन्नानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब